खुलुमबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननिसिम लाना फैदों। बेखौनो आं बुंनो सानदों, दानि समाजा जोबोद गाज्रि जानो हमगासिनो। माखौ लानानै होनोब्ला माखासे जोंनि बे बोथोरनि एबा बे समस्याया जोंनि माखासे देरफुनाय माखासे सेंग्रासा जा सिख्लासा जा माखासे जोबोद गाज्रि समस्या जानानै फैगासिनो। माखासे फरायसायानो जा बा माखासे फरायै गथ'फ्रानो जा माखासे बेखौनो आं बुंनो सानदों। माखासे बिमा बिफानि सायाव जोंनि मेगनाव नुनाय माखासे आरो गोबां बायदि बायदि रोखोम जाबोबाय थानाय बेखौनो आं बुंनो सानदों। माखासे बिमा बिफाफ्राबो मोनसे गोख्रों गाव गावनि फिसाफोरखौ माबे लामाजों थांदों माबे लामाजों थाङाखै बेखौ नोंथांमोना नोजोर बोनानै गथ'फोरखौ एसे सिदानथ' लादो आरो आंनि फिसाया माबे लामाजों थांदों आरो फरायनायनि गेजेरावबो माबे लामाजों थांदों बा गथ'फ्राबो माबे लामाजों थांदों बेखौ बिमा बिफाफ्रा एसे नोजोर बोनानै गाव गावनि गथ'खौ एसे जोथोन लाखिगोन। माबोरै होनोब्ला दानि समस्या जोबोद गाज्रि जानो हमबोगासिनो। मुलुगजों आरो बोथोरजों लानानै मानसिफोरनि गथ'फोरनि गोसोआ जोबोद बायदि रोखोम सोलायबोगासिनो। बेखायनो जाय बिमा बिफा गथ'आ माबे लामाजों आवगायलांगासिनो बेखौ एसे नोजोर बोनानै बिमा बिफाफ्रा एसे दायथ' लागोन आं बेखौ सानो। बेबायदिनो गोबां बायदि रोखोम जाबोगासिनो दं। दिनै बुंनो थाङोब्ला आरो सानथ्र'हायै गोबां बायदि रोखोम जाथाय नुगासिनो। बेखायनो आरो लोगोसे फरायनाय गथ'सा दिनै बिमा बिफाया जे सासे गथ'खौ स्कुलाव थिनहरनानै बा फोरोंनानै दिनै माखासे गथ'आ मोजाङाव थांदों गाज्रियाव थांदों आरो मोजांनि थाखाय जुदि गथ'आ आवगायदोंब्ला दिनै बे गथ'खौ मदद होनांगौ आं बेखौनो सानो। बिमा बिफानि गेजेराव बिमा बिफाया जुदि गथ'आ जुदि मोजां लामाजों आवगायदों बे गथ'खौ मदद होगोना बिमा बिफानि दायथ'। बेखौनो आं बुंनो सानदों आंनि बे इउटुबनि दारै। दा मानो होनब्ला समस्याखौ नुनानै जों जोबोद गिख्रंनाय मोनदों आरो समस्याखौ लानानै जोबोद गोरोन्थि नुगासिनो। बेखायनो आरो जायफोर गथ'फोर बा आंनि माखासे फंबाय बिनानावमोन नोंसोरबो दिनै माखासे बिमा बिफानि बोसोनखौ ला आरो बिमा बिफाफ्रा मा गियान होदों बेखौ खोनासं। दिनै समा सोलायबाय थायो, बोथोरा सोलायबाय थायो आरो गावनि गोसोखौ सिनायनो नाजा आरो नोङो माबे लामाजों आवगायगासिनो आरो नों माबे लामाजों थांगासिनो नों गावखौ सिनायनो नाजा। थिग बेखौनो बुंनो सानो, नों जेब्ला फिउचार लाइफआ जेब्ला नोङो फैगोन अब्ला नोंनि लाइफखौ नों माबायदि राहा लामाजों नों संसार जालांगोन बेखौ नोंबो साननो नाजा। जेन खायसे लोगोफोरखौ लानानै नोङो लोगोखौ लाफानानै नों दुगानाङा बेखौनो आं सानो। जाय नों बे संसारखौ लानानै नों माबे लामाजों आवगायलांगासिनो नों बेखौ एसे बुजिनो नाजा आं बेखौनो बुंनो सानो। दा माखासे नोंसोरो फरायसाफोरनि गेजेरावनो माखासे जादों जाथाय। दा नोंथांमोना माखासे नुबाय जानांगौ इउटुबावनो, नाथाय होमब्लाबो आं नोंथांमोननो आंनि बे भिडिअनि गेजेरजों आं एसे फेसबुकाव आं मोननानै आं दुखु मोनदों। बेखौ बे आंनि रावजों आं बुंनो सानदों जे बेफोरबादिनिफ्राय बेफोरबादि जाया, बेयाव थाङा बेखौ आं सानदों। बेखौनो आं बुंनो सानदों दा जि गथ'आ गावखौनो फोजोबनानै लाबाय आरो गावखौनो बे संसारखौ नागारना थांबाय, दिनै मानि थाखाय थांखो बेखौ आं खिन्थालांनो सानदों। गथ'आ एनड्रइड मबाइल मोनैनि थाखायनो फोजोबना लादों आरो मानि खारनाव होननो थाङोब्ला बे गथ'आ नेटजों एगजाम होनो थाखाय बिमा बिफानाव बा बिबैमोननाव बा बिब'मोननाव एनड्रइड मबाइल बिदों होनना बुंदोंमोन। नाथाय बिनि गेजेराव बिमा बिफाफ्रा खोनासङाखै जानांगौ। बिनि खारनावनो गथ'आ दुखु लानानै गथ'आ गावनि जिउखौ रुंसारि खालामलांबाय जानांगौ। बेखायनो आं बिनि गासैबो एसे डिटेल्सखौ लाना आं फैदों। गथ'नि मुङा जादों सुबुंसार नार्जारि आरो गामिया जादों 1 नं सालबारि आरो PO सान्तिपुर डिस्ट्रिक्ट चिरां आरो गथ'नि फरायनाय थाखोआ जादोंमोन क्लास 10 आरो लोगोसे स्कुलनि मुङा जादों तुक्राझार हाइ स्कुलमोन आरो गथ'आ लिरना गालांदों जिख्लाबसे बहियाव। दा बेखौनो आं सुंद'याव नोंथांमोननो फरायनो सानदों, नोंथांमोना स्क्रिन नायबानो जाबाय। आंखौ निमाहा होदो आबै आबौ आरो आफा, दिनै आं गावखौनो फोजोबबाय। बिनिफ्राय आरो दट आरो लोगोसे आरो जिअ फन मबाइल किपेडआव मेसेज मोनसे लिरना गालांबावदों। आंखौ निमाहा होदो आबै आबौ आरो आफा, आं फरिखा होनो मोनैनि थाखाय गावखौनो फोजोबस्रांनानै लाबाय आरो अन्नानै आफा आरो आबौ नोंसोरो जोंखौ अन्नानै दालोंसै। दा बेखिनिखौनो आं नोंथांमोननो बुंनो आं बिनि डिटेल्सखौ खिन्थाबाय। दा नोंथांमोना माखासे बाथ्रा बुजिबाय जानांगौ। दिनै जोंनि संसारनि गेजेरावबो मोनसे
दा ससियेल मिडियायाव नागारदों फेसबुकआव आरो माखासेफ्रा बिथांमोनहाबो माखासे इउटुबाव नागारबाय नाथाय गोबां इउटुबारनि गेजेराव बुंनायफ्रा आलादा आलादा जायो नाथाय आंनि बुंनायाबो मोनसे आलादा दा बिनि बिखयखौ नुनानै बिनि बिखयखौ मिथिनानै दिनै बिमा बिफाफ्राबो माने एसे आंनि फिसाया माबे लामाजों थांदों बेखौ एसे नोजोर बोदो आरो फिसाया जुदि मोजां लामाजों थांदोंबा बिमा बिफाफ्राबो एसे हेफाजाब हो बेखौनो आं बुंनो सानो आरो जायफोर फरायाखै दिनै बिनि गेजेरावबो बिमा बिफाफ्रा एसे नोजोर हो आरो माखासे फरायै माखासे गथ'सा बा हिनजावसा नोंसोरबो बिमा बिफानि बोसोनफोरखौ ला दिनै आंहा फरायनाय गैला होननानै गावखौनो उरां फारां खालामनानै गोदाव सोराव खालामनानै दिनै गावखौनो गाज्रि खालामना दाला दिनै फरायाखैब्लाबो माखासे सोलोंथाइ थायो माखासे गियान थायो बेफोरखौ मोजां खामानिखौ मावनो थाखाय गावखौनो साननाय लाबोनानै मोजां लामाजों आवगायगोन आं बेखिनिखौनो बुंनानै दोननाय जासिगोन आरो माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननिफ्राय आं निमाहा बिनाय थाबाय गोजोन्थों।